Indo. बे समाव मोनसे दुखुनांथाव रादाब मोब्लिब जोंब्लावनानै अर जोंनायजों उदालगुरि जिल्लायाव गंसे नखरनि थाग्रा आरो ओंखाम संग्रा न'जों लोगोसे गोबां गोनांथि फोरमानलाइ आरो रां खामनानै सेवहांगार उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दरं आरो उदालगुरि जिल्लानि सीमा मोदैबारि ओनसोलनि खोला सफाय गामिनि बबेन्द्र बर'नि नखराव हरखाब मोब्लिब जोंब्लावनायनि जाहोनाव दुखुनांथावै थाग्रा न' आरो ओंखाम संग्रा न'आ अरजों खामनानै सेवहांगार जाजोबो न'आ अरजों खामनायजों बबेन्द्र बर'नि नखरनि गोबां गोनांथि फोरमानलाइ लेखा आरो रां खामनानै सेवहांगार जालांनायखौ मिथिनो मोननाय जादों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।